माबानि डिम्बेश्वर मोसाहारिनि डेड बडिखौनो नायनानै फैदो आरो जिथु ड्रेसाव फैदो बेफोरनि माबाखौ आं मोनजोबनानै आं नागिरना फैदो इयाव आंनो नांगौ दा डेड बडि आंनो नांगौ निया इसोर दिहुनना होनांगोन जों मैयानिफ्रायनो खारथिंनानै दासिमबो जोंनो माबाना होआखै इसोरो ओरैनिफ्राय ओरै थैनो खामानिखौनो मावना होआखै जोंनो इसोरो थांनायाथ' थांजोबदो जोङो डिसि माबायाव थांबाय एरिबाय इयाव माबा खालामबाय कर्टआव थांनांगौ होनबाय माबा नांगौ होनबाय थांबाय इयाव होयै खिन्थायो दाथ' आंबो मोजां मिथिया उदालगुरिनि पुलिसाथ' होनदोंमोन दिनैहालागै माबा खालामना होगोन जों हायाबाबो नोंसोरनो दिहुनना होगोन डेड बडिखौ गथायहरगोन होननानै बेफोरनि दा मा राहा लागोन आं राहा लागोन आंनो डेड बडिखौ नांगौ नायगोन नायनानै आं लाना थांगोन डेड बडिखौ आंनो न'सिम फथायहरनांगोन डेड बडिखौ आरो जुदि बेफोरबायदि खालामा जुदि बिसोरो नायनो होआ दिहुननो हाया सानैनि डेड बडि नुगोन दिनै आसामनि मन्थ्रिनिसिम आरो मा खावलायहरनो मन्थ्रि माखायाथ' नायै आजिखालिथ' मन्थ्रि माखायालाय मा खालामनो मन्थ्रि माखायानो माबा खालामो गासिबो सोब माबा माखाखौ मा खालामो दासिमाव रेहाय होनांगौमोन आरो इसोरो सिखाव मोन्दों होननानै दखान मोन्दों होननानै डाइरेक्ट गावनांगौमोन बेखौथ' गावाखै बेखौ डाइरेक्ट बुनानै माबानानैसो माबा खालामनायसो बेखौ इनकाउन्टार खालामनायसो इसोर बेलेग जायगायाव लाबोनानै आरो जुदि इसोरो इयाव गावथारनाय मोनबा इयाव थैहरथागौमोन थैहरथोंसै एख' गैया जाथायसालियाव नायना फैदोंमोन जाथायसालियाव थांनानै आं नायना फैजोब्बाय एख' गैया जाथायसालियाव दाथ' जेबो गथायनाय जाथ'वाखै खिन्थु ओजों माबानिफ्रायसो दाहारनि आंनो डेड बडिखौ नांगौ डेड बडियालाय आंनि न'आव मोनहैनांगौ बेनोसो आंनि खावलायनाया आंनोथ' दाबायदियाव नियायखौ मा होननो दालाय नियायाथ' आंनो नांखागोन न'आव गारबोबाय गथाय सोर नायबावगोन न'आव गैया एख' खेथि बाथि एसे थानायखौबो मावना जानो हानायानो थैलांबायबालाय आं आरो मा उदालगुरिनि पुलिसजोंथ' मैया सावरायनाय मथेथ' इसोरो कागज पाति लिरबाय दिनै हरगोन होननानै बुंबाय लिरनो होबाय माथो एख'नि खौराङानो गैया पुलिसाथ' मा मदद खालामनो हरनि थानाय बे बेबस्थाखौ लाना होबाय बेल'सो ओमफ्रायथ' एख' मदद खालामाखै दा फनल' जगाजग खालामो एख' मदद खालामाखै एख' गैया दासिमबो आं नुथ'वाखै खाथियावनो थांनो होआखै मा बादा दङ बेवहाय मा बादा दं बेयावथ' एख' बादा थानाङा इसोरो जुदि माबा मानसिखौनो फबदोबा मानो बादा होनांगौ ना इसोरो दा दिहुनना होनांगौ ना गोथैखौ आंनि न' हौवा आंनो दिहुनना होनांगौ आं बेखौल' खावलायो